हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान ब्लग भिडिअ'हाय बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै। आं दिनैनि माथावरि नायनो फैदो जोंनि खाथियाव, बिमानि न' खाथियावनो। लोगोफोर नायलांबाय था भिडिअ'खौ नोंथांमोना। Ada siapa? Wah, indah siap dong deh. Indah siap dong. Nih, लोगोफोर जोंनि दैमायाव इफोरबायदि बस्था जाबदो आरो नायलांबाय था लोगोफोरनि। आं दा आथिं सुनोसै लोगोफोर। आथिं हाब्रुआ। Ayo. लोगोफोर नाय नै जोंनि पुथिमारि दैमाखौ तामान बारिदो आरो एसे खमायबायसो मैया बांसिनमोन लोगोफोर। बस्था जाबजोबदो दैमा जिं जिं लोगोफोर नायलां। तामान गिदिंखायो नै दैया। नै लोगोफोर जोंनि दैमा जिं जिं बस्था जाबदो आरो नैबे जाबाय माथुरि। बस्था जाबजोबदो लोगोफोर। अखा हाबावगोनसो जा गोसोम जादों नै खोलासिम। पुथिमारि दैमा लोगोफोर। माने नै लोगोफोर बेयाव लासै उथिदोंमोन दैया, नैयाव लासै बेयाव लासै उथिदोंमोन। माने रानबाय आरो नै जाबोर नांथाना दङ बारिनानै एसे रानबाय आरो। बारिदो दैया। नायलांबाय था लोगो। बै नुहुरनाय सारा जोंनि गामिनि गोलैयो आरो। बे जारा नैबे जाबोर नांथानायाव लासै बारिदोंमोन दैया। नै बोरै बोरै जायो दैया।
नै लोगोफोर बेफोरबायदि बस्था जाबदो दैमा जिं जिं नै नायलांबाय था लोगोफोर दैमाया माने दाख्लैनिफ्राय गोबां बारिदोंमोन दिनैसो एसे खमायबाय आरो नै बेयो देग्लायसो खोनाय माथुरि लोगोफोर बिथिं आरो फख्रि दङ बेयो फख्रि ना गिदिर गिदिर दङ दुलरा मासे फैदो दुस दुलरा ओइ नै दै बारबोबाय थादों नै दुस दुलरा दै बोरमाखौ मासे लांनो नामा लोगोफोर नै जि बरिया जादों गांसो wah गोसोम जादों nih दाखा जोमै Bagri bagan ini bagri bagan जोंनि पुथिमारि दैमाया नै बोरै बोरै खेंख्रा फैखो लोगोफोर माने बे दैमायानो ओरै सिदासोमोन पुराना माथुर खेथि खायनो आं नोंसोरनो लोगोफोर आं माथुरि पुरानाखौ देखायनि बोरै बोरै जोंनि दैमाया खेंख्रा जाखो आरो माथुरिया बोरै टार्निं जाखो नैबेसिम सिद्दामोन माने लोगोफोर नैबे पुराना माथुरि नैथिं दा गोदान खोलांबाय खेंख्रा जालांबाय ओरैहाय थिनु साइज नैबेसिम सिद्दामोन जोंनि पुराना माथुरिया लोगोफोर नैबे जाहार गेजेरसिम माने जों गोदोहाय उन्दै उन्दैबा नुनो मोन्दोंमोन आरो पुथिमारि दैमा माथुरिया नैबेजोंसो सिद्दामोन आरो ओरै ओरै सिद्दामोन बेनिफ्राय लोगोफोर बे दैमाया बै गोजानावसो दंमोन जाहार गेजेराव ओरै खुरै खुरै सफैबाय आरो जोंनिसिम